जि मोनसे इलेक्ट्रनिक मिडिया ससियेल मिडिया बा प्रिन्ट मिडियानि गेजेरजों मोनसे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गोदान रादाब दिनै जों खोनानो मोनबाय थादों। जाय रादाबा साफ्रोमबो बड'लेण्डबासिनि थाखाय बियो गोजोनथाव नङा आरो जों बयबो बेबायदि थासारिखौ जों लुबैयाखै। दिनैहाय संग्रामा जाबोबाय नंगौ गोबां रोखोमै बिनि संग्रामनि जि मोनसे नेचार बेखौ जों बयबो मोनबोजोब्बाय आरो संग्रामजों मा जादों मा जायाखै बिनि जि एक्सपिरियेन्सा अबिगथाया जोंनाव बयनावबो दं। दा बेनिखायनो पुनर दिनैनि बेबायदि मोनसे समाव गोदान हाथियार लानानै जोंनि मोननांगौ मोन्थायफोरखौ बिनो थांनायाव बेसेबां जुक्ति जागोन बिनि फारसे दिनै रायजो राजाया बा बर' समाजा सानदों आरो जों बेखौ साननांगोन। जों दिनै बयबो बुजिदों दिनैनि बे जौगासार मुलुगाव बे दावगालु मुलुगाव जोंनि रागाजों जोंनि खुद्रिनायजों जोंनि हाथियारजों सोरखौबा दम होनानै जोंदि माबा मोनसे हासिल खालामनो हागोन बेखौ जोङो लजिकेलि जोङो साननो हाया। दा गतिके जाय बाथ्राया दिनैहाय गोदान आफाद दानानै माखासे मानसिफ्रा खामानि मावदों बेखौ जों प्रसार जानायखौ नुबाय थादों। बियो बेसेबां सैथो जों दिनै बिजिरबाय थादों। नंगौबो जानो हागौ नङाबो जानो हागौ। नाथाय जोङो एबसु हिसाबै खावलायदों नंगौबाबो नङाब्लाबो बेबायदि थासारिया जाहाथे पुनर जोंनि बर' माहारिनि गेजेराव फैफिनबावा जों समाजाव बेबायदि जाहाथे परिबेसा फैया गोजोन आरो खौसेथि जों खामानि मावलांनो हायो। जोंनि आद्रा सिमांखौ जोंनि मोननांगौ मोन्थायफोरखौ जों ज' न'खरावनो थानानै खौसे खामानि मावलांनांगोन बिदा फंबाय बेखिनिखौ जों खावलायो। आरो थांनाय हराव जि दै गुदुं होननाय जि मोनसे जायगा बे जायगायाव जि सासे हिन्जावसाखौ सासे गामिनिनो मानसिया गावसिनि जि न'खरनि माखासे सोलिनाय जि दखाननि जि बाखि बेसाखिना बेखौ लानानै माखासे लेनदेन दङमोननो बेवहाय एसे जुक्ति जालायलायदों थरख' थरखि जालायलायदों। दा बेखौ लानानै जाय मानसिया गावदों बिथाङा सहायनो हायाखै आरो बिथाङा बांद्राय रागा जोंनानै दखानदार जोंनि जि हिन्जाव आइजो बिथांखौ थोंजोङैनो पिस्तलजों गावदों होननानै जों खोनानो मोन्दों आरो बिथांनि गावनायाव खर'आव माने आघात मोन्दों दुखु मोन्दों। दा बेवहाय जाय बिथाङा गावजादों बिथाङा जाहाथे थाबैनो रिकभार जागोन बेनि थाखाय आं आफा आनान गसाइनि खाथियाव गिबियावनो आर'ज गाबबाय। आरो जाय बेक्तिया बे खामानिखौ निन्दनीय जि खामानिखौ मावदों बेनि थाखाय जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो निन्दा खालामो। बेबायदि रागाजों बेबायदि मानसिखौ बुथारनायजों बेबायदि हाथियारजों जों कुनुपथे समस्याखौ समाधान खालामनो हानाय नङा। जाहाथे बेबायदि रागानि गेजेरजों गुलि गावनाय हाथियार दिहुनलायनाय बाहायलायनाय बे मेन्टेलिटिजों खामानि मावा जों बेखौ खावलायदों। आरो जाय बिथाङा बिदि इनाय खामानिखौ मावदों बेनि सायाव जोंनि ल' एन्ड अर्डारा जोंनि प्रसासना गोख्रोङै आरो थोंजोङै खामानि मावगोन बेखिनिखौ जोङो जोंनि डिस्ट्रिक्ट प्रसासनखौ जों खावलायबाय।